चिराङाव खेबसेनो 6 दोलोसे दाखाथिफोर हमदों। थांनाय माखासे समनिफ्रायनो चिराङाव सिखाव दाखाथिनि उपद्रबखौ नुनो मोनबाय थादों। नाथाय दिनै सानजौफुनि समाव खेबसेनो 6 दाखाथिफोरखौ हमनो हायो चिरां पुलिसा। चिरांनि बिजनी भावरागुरि ओनसोलनिफ्राय गंनै गारियाव खेबसेनो 6 दोलोसे दाखाथिफोरखौ हमनो हायो। हमजानाय 6 दाखाथिनि मुंफोरानो जाबाय हाबु शेख, आशरफ आली, बाशेर आली, कुतुर आली, आब्दुल माजिद, अनिसुर आलम, मब्बुर रेहमान आरो राशिउद्दुल आली। मिथिनाय बादिब्ला हमजानाय दोलोसे 6 दाखाथिफोरनिफ्राय 15,550 रां, मोन 8 सिम कार्ड, गं 8 मबाइल, गोबौ हाथियार जेरै गंसे गोबौ थुंग्रि, गंसे गोबौ खुख्रि आरो गंसे गोबौ सिखाबो हमनो हायो। लोगोसेयैनो AS19D 7473 अनजिमानि जायल' गारि आरो AS19 AC4246 अनजिमानि टाटा मेजिक गारिखौबो चिरां पुलिसा गावनि आवथायाव लायो। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।